जोंना गारिया एकदमबारे अबस्था गैला आरोना एक्सिडेन्ट जानानै नै सिगांना बायजोब्बाय एकदमबारे बायजोब्बाय नै गैला एक्सिडेन्ट जानानै आयै सेस बायजोब्बाय आरोना एक्सिडेन्ट जानानै बाइकजों जादों जाहैदों नै कसुगाव एकदम कसुगाव मोनहांहां नै ओरै ससे थांबानो कसुगाव मोनबाय आरोना ओमफ्राय बै टार्निंआव जादोंनो बै लामा बारस'नायावहाय सेस बायजोब्बाय आरोना मारैबा नंगौ जेबो जायाखिसै नै गासिबो बायजोब्बाय जोंनि गारिमोन आरोना बियो नै अबस्था गैला आरोना गारिया बैयाव दङ आरोना र' मानसिखौ देखायहैनि आं बैयाव दं पुलिसफोरजोंहाय मानसिफ्राबो दं आरो मानसिया जेबो जायासै आरो इसोरनि अननायाव गारियाथ' बैयाव थाबाय मानसिया नै